बियो दिनै बेखेवजाबाय। श्रीराम भि आयार डिपुटि जेनेरेल मेनेजार नाबार्ड रिजनेल अफिसनि नुजाथिनायाव आरो लोगोसे क'क्राझार डेभेलपमेन्ट ब्लकनि BDO सार आरो गोबां इन्टेलेक्सुयेलफोर लोगोसे बे ओनसोलनि रायजो राजाफोरनि नुजाथिनायाव दिनै बे माबाया रुराल हाटआ बेखेवजाबाय आरो जोङो मिजिंथिदों बे मार्केट सेटजों गोबां बे ओनसोलनि आबादारिफ्रा माने गाव गावनि रांखान्थियारि जौगानायावहाय मदद होगोन बेखौ जोङो मिजिंथिदों। सिगाङावहाय जेनेबा एफा मोजां बिदि सेट गैयामोन, फिसामोन, हयथ' बे समाव बिसोरो बायनाय फाननायनि बेबायदि मोजां सुबिदा मोनामोन बा सान्दुं अखाजों बिसोरो गोबां माने सहायनांगौ जानानै थायोमोन। दा बे थानाय नंलिया नैबे सेट जानायनि उनावहाय थ' जोङो मिजिंथिदों बे ओनसोलावहाय माने आबाद बिथिङावनो होन एबा बेफार फालांगि बा हाथाय बाजारजों माने बे ओनसोलावहाय रांखान्थियारि जौगानाया माने गोबां हेफाजाब होगोन। बेयाव एफा माने खुब बारा नङामोन एमाउन्टआ अनलि 15 लाखसनि मार्केट सेट बियो। बेजों लोगोसे बेवहाय जोङो लेट्रिननि माने बेबस्था खालामदों। बेयाव टयलेट फेसिलिटि दङ, माने इउरिन मोनसे लेट्रिन मोनसे। बेखौ बाजार कमिटियानो सालायलांसिगोन। दिनैनिफ्राय बाजार कमिटियानो बे सेटखौ नायनाय जासिगोन आरो। माबायदि आसा फारिदों जिहेतु नोंथांमोनहा गोबां गोग्लैसोनाय बेफोरबायदिनो जायगाफोराव नोंथांमोननि NGOनि थ्रुयै बेफोरबायदि मावफुंनानै होनायफोरखौ नुगासिनो दं, बे बिथिङाव मा फोरमायगोन? जोङो जिकुनु जायगा दावबायानो जों दावबायनाय समावनो जोङो मोनसे नङा मोनसे स्टाडि खालामो आरो जोङो थिग बे ओनसोलावबो जोङो गोबां माने सरलपारायावहाय मानसिफ्रा पिकनिक जानो थाङो, भुटानावहाय बेरायनो थाङो। जों बेबायदि थांनाय समावनो जोङो जायगा हाबनानै नुयो कि ओनसोलावहाय बिराद मोजां मोनसे हाथाय बाजारनि सुबिदा दङ, नाथाय बेवहाय फाननायनि थाखाय मोजां जेबो इनफ्रास्ट्राक्चार गैया। बावहाय जों नुनो मोनो गोबाङानो माने आइजो माहारियाफोर बिसोरनि आरो माने फाननायनि सुबिदा बा नोङो बे बाहेराफ्राव थांनाय बायजोआव थांनायनि गोबां प्रब्लेम जायो। जों बेफोरखौनो सिन्था धारा खालामनानै जोङो मोनसे प्रजेक्ट बानायदोंमोन आरो जों बे प्रजेक्टखौ जोङो नाबार्डनो प्रप'जाल हरदोंमोन। बे हिसाबैनो बिसोरो सेंसन खालामनानै जोंखौ बे रुराल हाटखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय माने खावलायनो थिननायाव जोङो बेखौ साक्सेसफुलि जोङो इमप्लिमेन्ट खालामनानै दिनै बेखेवनो हाबाय आरो। बेजों लोगोसे जोङो मोननै दाबनै जायगायाव जोङो लुखांबाय। मोनसे जाहैबाय आलांगि रुराल हाट आरो मोनसे सिलगारा रुराल हाट। नैबे मोनथामाव 3 नाम्बाराव जाहैबाय गोजोनस्रि गराय बाजार। आरो जोङो लकेसन नायनानै दंबावो माने जेरावहाय रिमुट एरिया गोग्लैसोनाय जायगा, नाथाय बेफोरावहाय माने हाथाय बाजारनि मोनसे बिराद मोजां माने मैगं थाइगं ओंखारो। बे ओनसोलावहाय खेथि मोजां खालामो, बेफोरनि फाननायनि सुबिदा गैया। जों बेखौबो माने गोख्रैनो जोङो मावबावगोन होननानै आङो मिन्थिहोनाय जाबाय आरो। माबायदि रेसपन्स मोनदों बेबायदि नोंथांमोना जे मोनसे रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे मोजां हाबा मावगासिनो दं बे बिथिङाव? रायजो राजाफोरा गोबां जोंखौ मदद होदों, गोबां जोंखौ माबादों आसा खालामदों कि नोंगौ माने नांगौ जायगायावनो नोंसोरो माने मावफुंनानै होदों बा नोंसिनि बे मावना होनायाव जोङो जथेस्थ' माने सुबिदाखौ लानो हागोन बा जोङो रांखान्थिखौ गोजौसिनाव लांनो हागोन होननानै जोंखौ गोबां माने बे ओनसोलनि मानसिफोरा जोंखौ फोरमायदों आरो। नमस्कार। आज ये रूरल हाट जो हम बोलते हैं ग्रामीण बाज़ार, इसकी उद्घाटन के लिए नाबार्ड जो 15 लाख रुपया का ग्रांट सैंक्शन किया था, उसकी उद्घाटन के लिए आज हम यहाँ सभी उपस्थित हैं। हमारे साथ ब्लॉक डेवलपमेंट ऑफिसर, फॉरेस्ट रेंज, इस गांव के चेयरमैन इत्यादि सभी लोग हैं। यहाँ के MLA सर भी आने वाले थे, तो किसी वजह से आज उनका कोई और प्रोग्राम में उपस्थित रहना पड़ा। नाबार्ड का एक लक्ष्य रहा है कि जितना भी ग्रामीण उत्पादन होता है अपने खेतों से या कृषि के ज़रिए, उसका एक मार्केट होना चाहिए। अगर मार्केट आसपास में हो तो ठीक है, अगर मार्केट आसपास में नहीं है तो मार्केट के लिए एक अपॉर्चुनिटी, एक एवेन्यू या एक स्थान उसका उपलब्ध करके देना, ये एक लक्ष्य है नाबार्ड का। तो इसके प्रति चलते हुए ये रूरल हाट जो ग्रामीण बाज़ार है, इसका आज यहाँ पे उद्घाटन हुआ है। ये करीब 1 साल से ये प्रोजेक्ट चल रहा था, तो बीच में सितंबर महीने में शुरू हो चुका था, बट
इलेक्शन के दौरान वो थोड़ा कोड ऑफ कंडक्ट की वजह से थोड़ा सा आगे ढकेल दिया गया, तो इसके लिए हम क्षमा चाहते हैं जो भी देर हुआ। बट कोई नहीं, आज से जो शुरू हो रहा है, हमको पता चला है जब इनके साथ चर्चा हुआ था, तो आज शाम से ही यहाँ पे महिलाएं बैठ के अपना वस्तुएं, कृषि का जो भी उत्पादन है, मांस हो या मछली हो या फिर सब्जी हो, इसकी विक्रेता आज से शुरू हो जाएगा। हम दिल से चाहते हैं, हम और नाबार्ड और यहाँ पे जितने भी उपस्थित डिपार्टमेंट के सदस्य हैं, अधिकारी हैं, ये सारे दिल से इनके लिए अभिनंदन और एक निवेदन रखते हैं कि सब अच्छा हो और इनका बिजनेस बढ़े और इनका जो घरेलू आमदनी है ये दुगना तिगना हो, यही हमारी आशा है और मनोकामना है। धन्यवाद। जोबोद गोजोननाय मोनदों बेहाय बाहागो लानो मोननानै, मानोना बेहाय हांख्राय हरदोंमोन जोंनि मानगोनां एमएलए लरेन्स इस्लारि बिथांखौ, आरो बिथांनि एबसेन्सआव बिथाङा आंखौ खावलायहरनाय बायदि दिनै नैबे गराय बाजारनि जिथु जोंहा नाबार्डनिफ्राय गुवाहाटीनिफ्राय जिथु डिपुटि जेनेरेल मेनेजार बिथाङा फैदों, आरो लोगोसे क'क्राझार जिल्लानिबो डिडिएम जिथु नाबार्डनिफ्राय फैदों, आरो बेहाय गोबां माने जोंनि माने अफिसारफोर दङ, बेहाय डेभेलपमेन्ट अफिसारफोर दङ आरो रेन्जार नोंथांमोननि उल्टापानिनिबो दङ। ओमफ्राय जोबोद गोजोननाय मोन्दों, जिहेतु बियो बिराद गोग्लैसोनाय जायगामोन, मानोना जोङो थांनाय 5-6 बोसोरनि सिगां गोबां बे जायगा ओनसोला बेबायदि मोनसे बिराद आनबेकर्डआव दङमोन, खिन्थु बिथांमोना दिनै मोनसे ग्रिन लिफ एनजिअ'आ जि मोनसे बिथांमोननि सेस्थानि गेजेरजों दिनै मोजांथार मोनसे जि मोनसे नैबे गराय बाजाराव मोनसे मा होनदों नाबार्डनि मा होनो हेफाजाबजों बिथांमोना मोनसे बेहाय मार्केट सेट खालामनो हादों, जेराव बिथांमोना बे मार्केट सेटनि गेजेरजोंनो गोबां आइजोफ्रा बेहाय 25-30 आइजोफ्रा जिरायनानै गावनि बेसाद मुवाफोरखौ बिथांमोना फाननो हानायनि मोनसे परिबेसखौ बिथांमोना दिनै मोननो हादों। आरो बेनिखायनो आङो धन्यबाद होयो जिथु नाबार्डनि जि टीम आरो जिथु जोंहा एनजिअ'नि जि टीम, बिथांमोना जे बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ बुजिनानै जे बे हाबाफारिखौ मावफुंनानै होनायनि थाखाय बिथांमोनखौ आं ओनसोलनि जानानै बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। आरो बेजोंनो आं मोनसे फोरमायनो नागिरदों, फैगोन समफ्राव जाहाथे बे गराय बाजार हिसाबैल' थाया, बेखौ जाहाथे बुहुम जोंनो मा होनो क'क्राझारनि ओनसोलाव जाहाथे बेखौबो मिथिसारनो हायो। जेब्ला जोङो मा होनो सरलपारा जेब्ला फैगोन, अब्ला गराय बाजाराव जाहाथे मानसिफ्रा हाबलांनो लुबैनाय मोनसे परिबेसा जाहाथे जायो, बेबायदियैनो बे ओनसोलनि कमिटिफ्रा, बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा, बे ओनसोलनि बुद्धिजिबिफ्रा जाहाथे बे गराय बाजारखौ जेब्लायबो फोथांनानै लाखिनांगोन। आरो बेनि गेजेरजोंनो आं सानो मोजां मोनसे मुलाम्फाखौ मोनगोन, मानोना नोंथांमोननि बे ओनसोलाव गोबां बेबायदि मैगं थाइगं गोबां आबादफोर मोननो हायो, जाय आबादफोरनि गेजेरजों जाहाथे नोंथांमोना बे ओनसोलखौ, बे गराय बाजारखौ जाहाथे फोथांनानै लाखिलांबाय थानो हागोन, आरो बेजोंनो जोंनि जिउ राहाखौ जों दानानै लानो हागोन, बेखिनिखौ आं आसा खालामबाय। आरो आं जोबनायाव खेबसेबाव मा होनो बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ साबायखर बावनानै फैगोन समाव मोजां मोनसे इनिशिएटिभ लानानै, जिहेतु मोजां मोनसे परिबेस फैबाय प्रमद बर'नि नेतृत्वआव, दिनै बे मोजां परिबेसनि गेजेरजों जोङो मोनसे सान्थिनि गेजेरजों मोनसे जोङो जौगानाय हाबाफारिखौ जों मावलांबाय थानो हायो। आरो जोंनि सरकारनिफ्रायबो गोबां बेबायदि माखासे डेभेलपमेन्टनि जिखिनि हाबाफारिखौ नुनो मोनगोन, मानोना नोंथांमोना दाख्लै बावैसो नुदों CMआ फैदोंमोन। CMआ फैखांनायनि उनाव जिहेतु जोंनि लामाया गोबाव सम नोंथांमोननि ओनसोलनि रायजो राजाफोरा दाबि खालामदोंमोन जे बे लामाखौ मोजाङैनो होनांगौ होननानै, नाथाय दाख्लै बावैसो मा होनदों जोंहा जेब्ला सानसेनि जि मोनसे जारिमिनारि जि मोनसे बाजेट सेसन जानानै थांबाय आसाम एसेम्ब्लि, बिनि गेजेरजों दसे समब्लाबो नुजानानै मा होनदों फैनानै CMआ बाहागो लानानै मा होनदों नैबे लामाखौ फोसावलांदों। आरो बे लामाया बावैसोनि उनावनो जिहेतु दिल्लीनि मोनसे टिमा मोनदों, बेखौ मावसिगोन, आरो बियो मावोब्ला सानो गोलाव समनि थाखाय बियो जोरगोन, आरो गोबां मानसिफ्रा बिनि गेजेरजों थांलाय फैलाय हान्था मेला आरो बेजों लोगोसे बिजनेस प्लेसफोरखौ जाहाथे मोजां खामानि मावलायलायनो हागोन होननानै आसा खालामदों।